खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 20 जुलाइ 2023 बारायजे बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि नर्थ लखिमपुराव कलेजनि सासे प्रफेसारआ असमिया आयदानि थार्ड सेमिस्टारनि सा 28 सिख्ला फरायसुलिफोरखौ सेक्सुवेलि हेरेसमेन्ट खालामनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फोरोंगिरिनि मुङा जाबाय हेमन्त कुमार शर्मा आरो बियो थाखो खथायाव हाबनायनि सिगां जौ लोंदोंमोन। कर्नाटका रायजोनि सिङाव थानाय आरासिनागुन्डी वाटारफल्सआव सासे सुबुङा इन्स्टाग्रामनि थाखाय भिडिअ शुट खालामबाय थानाय समावनो फिस्लायना गोलैनानै अबथिरायै जिउ गोमादों। गोलैनाय सुबुङा दैमानि दाहारजों लांखार जानानै जिउ गोमादों, नाथाय थैनाय सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बे समाव गोथै सहखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय पलासबारि पुलिसआ बाइक सिखाव खालामग्रा सानै दुथां सिखावफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बाइक सिखावफोरनि मुङा जाबाय तौफिक आली आरो कमल कलिता। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचराव ड्राग्स फालांगिरि खालामग्रा साथाम दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामखांनायनि उनाव सासे दायनिगिरिया पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नागिरनायनि जाहोनाव पुलिसजों गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों। बे समाव गुलि गावजानाय दायनिगिरिखौ सिलचर मेडिकेल हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। गुलि गावजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मानवार हुसेन। गुवाहाटी नोगोरमानि एक्स एनडिबिआ बर' सिख्लाफोर आरो बर' आइजोफोर फिसाय गोनांखा हौवा गारना फैनाय बोराय सेंग्रा गुबुन हारिनि हौवाजों दोनखारलांनायनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनानै गोख्रों एक्सन लागासिनो दङ। एक्स एनडिबि आफादा गुवाहाटी नोगोरमायाव बर' आइजोआ गुबुन हारिजों जुलि जानानै बुथारजानायखौ लुगैया आरो बेखौ माब्लाबाबो जोङो जानो होआ होननानै रोखा बुंथिदों। जुलि जाखांनानै दोनखारलांनायफोरखौबो नोंथांमोना हमगासिनो दं, बेनि सायाव मा बुंनो सानो? बांसिनथ' जोङो जुलि जाखानायखौसो मोनदों आरो टारगेटआव। जायखिजाया जोङो दिनै साब्रै साबा गथ'फोरखौ हमनायाथ' जों दिनै गोदानसो बिसोरखौ मोननाया। ओरैनोथ' जोङो फेमिलि जिथु हाबा जाखानाय हिनजावखौथ' जोङो मथा मथि दिनै बहुद हिसाब बहुद जों होनो हाया। नोंथांमोननो जोंनिफ्राय खौरां हरो नामा? बेनिखायनो जोंबो गावबा गाव न'खरनि गामिनि बिथांमोननि सायाव जोङो फोरमायहरो जे बेबायदि खामानिखौ जाहाथे गामिनि रायजो राजानिसिम खोन्थाहरनाय जायो, जाहाथे मोजां जाथों, नेक्स्टआव बिदि जानाथों। जायबा हिनजावफोरा गोमायो बा हाबा जाखानाय हिनजावफोरा गोमायो, न'खरनिया नोंथांमोननो फोरमायहरो नामा, खोन्थाहरो नामा? खोन्थाहरनायनि जिथु मदद मोननायजोंसो जोङो बिथांमोननि साहारा मोननायजोंसो जोङो खाबु मोनो जे बे मानसिखौ जोङो बहा नागिरना मोनो, बे बुस्थुखौ जोङो लकेसनजों ट्रेक खालामनाय जायो आरो जेनेबा बिदि आरो। हाबा जाना खालामनाय दं बेखौ कनसिडार गैया? बेखौ जोङो कनसिडार होआ। जायखिजाया नोंथांमोना मोजां बर' रायजो राजानिसिम खोन्थाहर बा फोरमायहर जे जाहाथे बेबायदि इयुनाव जुदि जों एक्स एनडिबिफ्रा जुदि मोनोब्ला गुवाहाटियाव बेयो जिउआव खारगौ आरो जिउआव बेबायदिखौ जों निमाहा होखाया। नोंथांमोना हमनायजों लोगोसे साजा होयो नामा? साजाखौथ' जों होखादों। बे जिथु दा साब्रै साबा जिथु जोङो गथ'फोर हमदों बिथांमोनखौ जोङो साजा होनाय जादों, खिन्थु जोङो फकासाव जों खिथियाखै, ओरैनो जोङो बुनायखौ जों खिथियाखै। जायखिजाया जोङो मोजां बुजायदो जाहाथे बिदि नेक्स्टआव खालामनाथो। बे बुस्थुखौ जों मोजां सम बुजायनानै न'खरनि बिमा बिफानो जोङो रायज्लायनानै दिनै एबसु अफिसाव जों गथायना हरबाय। सोरबाफोर जुदि बेहाय गुवाहाटि नोगोरमायाव थाफैनाय सिख्लाफोरा एसे थान्दायाव सानदोंबा मोनसे वार्निं होनो सानो नामा? बेखिनि वार्निंखौ बे नोंथांनि गेजेरजोंनो बिथांमोना नायनानै बुजिना लाथोंसै। जुदि बुजियाब्ला बिनि इयुननि जिथु साजा बे जोंनि गोसोआवसो दङ आरो। बर' हारिनि साननाय हनाय गथ'फोरखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोर दायित्वआ जाहैबाय गुवाहाटियाव गाज्रि खालामनो थांनाय फोसाबग्राया जों दङ दा बर्थमान। जोंनि आफादा एक्स एनडिबिफ्रा थानायसिमहालागै बेबायदि खामानिखौ जोङो जेब्लाबो जानो होआ। माने जाखानो होखाथारा, जिउआव जानो होआ बे आरो। जोबथारनो माबा मोनसे मेसेज होनो सानो नामा रायजोफोरनिसिम आरो लोगोसे जायबा बिदि खामानियाव फैनो नागिरदों बिसिनिसिम, रायजोफोरनिसिम? बेनिखायनो जोङो बेखौनो बुंबाय थादों खनले खनले दिनै जोङो गथ'फोरखौ सामलायनो होनो हायो नामा? औ, खनले खनले जोङो बेबायदि बारे बारे माने बुंबायनो थानाय जाखादों। गामिनि रायजो राजा बा बिमा बिफायाबो एसे साबधान जाथों। जाहाथे गुवाहाटियाव सोरबा दंफायोब्ला, केरेला मुम्बाइआव सोरबा दंहैयोब्ला मोजाङै मोजां फनजों फन मोजां जगाजग मोजां लाथों। जुदि लायाब्ला बेबायदिनो जिनाहारि खालामजादों जों नुगासिनो दङ। गुबुन हारिजों जुलि जानानै बुथार जादों। बे गुवाहाटियाव माने बेबायदि खाबुखौ जाहाथे जों होआ आरो जानोबो होखाया बे आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।